बुंदोंमोन नोंसोरथ' मैया जाबायदि खामानि मावबोबाय दाथ' एबार बिटिसि सेक्रेटारियेट गेटनि जाखिनि गार्ड बिथांमोनाथ' नोंसोरखौहाय एफआइआर हैबायलै दा मा खालामबावनांगौ जाखो दा नोंसोरखौथ' बासायला जाय बिथांमोनाहाय नोंसोरनोहाय खोथा हरदोंमोन अफिसखौ बुख्रुबनो अफिसनि मोखाङाव दरना होआलासिनो नोंसोरो अफिसनि सिङाव हाबनानै गेट जोखावनानै नोंसोरो नाना बाना खालामहैदों सियार गारख्रुबलाहैदों सफा गारख्रुबलाहैदों ग्लास बुफायलाहैदों दा बैफोरखौहाय बानायहोग्रा मानसियाथ' नोंसोरखौ बख'नो हालालै नोंसोरखौ बासायनो हायो नंला दा सोर खोथा होआमोन नोंसोरखौ सोर बिदि थिनामोन दा गथनायाथ' जाना थांबाय बिसोरो नोंसोरनो खोथा हरबाय नोंसोर लागावलांबाय नोंसोर मावबाय खामानिखौ दाथ' खामानिथ' नोंसोर मावखांबाय दाथ' एफआइआर होबाय दा सोर बासायगोन नोंसोरखौलाय दा सोर बासायगोन ओंखायनो खामानिफोरखौहाय नोंसोरो मिथिखासेयावबो नोंसोरो मानो गेट बारा नोंसोरो गेट बारनाङामोन गेटनि बाहेरायाव थाना नोंसोरो बेसेबां दरना होबाय थानांगौमोन जोङो रावबो ना होनामोन जोङो रावबो दुखु मोनामोन बेखौहाय दा नोंसोरो गेट जोखावबाय गेट बारबाय सिङाव अफिस टफिस गासिबो बुख्रुबहैजोब्बाय दा बे खामानिखौ जोङो बे जोंनि बिटिसि सेक्रेटारियेट अफिसाव जों बेखौ मावनाङामोन जोङो बे खामानिखौ जोङो मावनांगौमोन दिसपुरावहाय जाखिनि पार्लामेन्ट सोलिगासिनो दंमोन बै समावहायनो जोङो बे खामानिखौ मावहैनांगौमोन जोंनि बाहाय जों मावनाङामोन बे खामानिखौहाय बहुद गिदिर गोरोन्थि जादों बाहाय मावनाया दा बुगिदो सोर मा बुगिनाङो बुगिदो एबार सोरनि गोसोम गोसोनि फाव फान्दायनायावहाय नोंसोर फासिखो दा बे नोंसिनि खाफालसै नोंसोर बेसेबां बुगियो बुगिदो